Aha. खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला बयबो लाइक शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नायलांबाय थानोसै फैबाय था आइ था मैना लाइट ऑन करो लाइट ऑन करो तो अंधेरा रे आजा नै लोगोफोर इटानगराव बेरायनो फैबाय नायलांबाय थादो नोंथांमोना Mari kita komen kita deh. Apa? Oke kak. पहले से करके आ रहा था नै लोगोफोर इटानगराव फैनानै बेरायनो थांनो ओंखारदों दासो एबार बेरायनानै फैनानै आरो बाहेराव मा सिनारि दङ नोंथांमोननो देखायगोन आङो नायलांबाय था बयबो लोगोफोर अच्छा लगता है ना लोगोफोर हाजोखौ नाहर इमन मोजां नुखायो सिनारिफोरखौ बढ़िया लगे ना सीनारी जोङो दुकान थांनो ओंखारदो दा दसे बाहेराव पिछला कापुरे ना থাকে उरुनितो सुनितो नै मा फुल लोगोफोर आं नामखौनो मिथिया सोरबा मिथियोबा खोन्थाहर आंनो दुकानाव थांगासिनो जोङो itu ki kordoi tenga Ya tahu saya suruh.
आजा जल्दी जल्दी दुकानाव थांनानै फैबाय जोङो लोगोफोर बेलासिनि साहा लोंनो थाखाय बिस्कुट लायनो थांब्रबदोंमोन गया रे बेटा लो एबार मोनाबाय साहा लोंनोसै लाल चाय पिएगा दूध नहीं पिएगा गैस होता है ना लाल साहा लोंनोसै एबार मोनाबिलिनि माइनाया साहा फुदुंसिगोन एबार लोंनोसै जोङो हाँ यहाँ में वीडियो हो रहा है क्या माइनाया प्ले खालामनानै दोन टेब्लेट माइनानि हाँ थोड़ा सा चीनी डालो ज़्यादा मत डालो ना